बे जाहैबाय मोनसे प्रलोभननि राजनिति आरो बे प्रलोभननि राजनिति गाज्रि राजनितिखौ UPPL आ सिगां इलेक्शनाव नामिनाय लोगो लोगोनो बिथांमोना बे बिटिआर इलेक्शननि उनावहायनिफ्रायनो प्रथम बिसोरो राजनितियाव पदक्षेप होदों आगान होगोन आदान होग्रोमोना बिथांमोना बे प्रलोभननि राजनितियाव हाबदों। दा प्रलोभनखौ जोङो महिलाफ्रा जोंना माने बे सिं गामि सिङाव थानाय बांसिन महिलायानो एसे लेखा रोङै एसे माने गुरै गोसोनि महिलाफोर नालाय बिथांमोना सानो जे बयबो सैथो खोथाखौनो बुङो बिदि सानदों आरो प्रमद बर'मोन बायदि जायफ्रानिकि लेखा गोरों जायफ्रानिकि बहुत गिदिर गिदिर खोथा बुंनो गोरों माने गोबां खामानिफोरबो मावबोनाय नुदों एबसुनि समाव बिथांमोना जुदि खोथा बुङोब्ला सोर मानिया जानो ओंखायनो महिलाफ्रा सानदोंमोन जे बिथांमोननि बुंनाय खोथाफ्रा निस्सय सैथो जागोन खोमा ओंखायनो जिहेतु बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 करि बिसोर खोथा बुंदोंमोन मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 होगोन होननानै बेनि आसायाव जोंनि महिलाफ्रा मोनमारगोन खोमा साननानै गिर्जाब गिर्जाब बिथांमोननि जानानै खामानि मावहैदोंमोन बेवहाय जोंहा खहा जादों जोंनि महिलाफ्रा दा हमनो हाबाय बुजिबाय मोनथिबाय जे रावबो 75,000 थाखाखौ मोनाखिसै 75,000 थाखाखौथ' मोनखायाखिसैनो आरो मोनसे बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसनि बे अरुणोदय आसनिया बेखौ स्टेटफ्रा होयो दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बियो बिजेपिनि मोनसे आसनि UPPL आ बेखौ बिसोरो गावसिनि आसनि होननानै बिसोरो फर्म नंखाय नकल फर्म प्रिन्ट खालामनानै बहाय ट्रेक्टरनि छबि आरो बिबारनि छबि होनानै बेखौ जोंनि महिलाफोरनो मिटिं खालाम बेखौ रानै होबाय बिसोर सानबाय बे फर्मखौ जुदि जों फैसा होनाङालासिनो ओरैनो मोनदोंबा बे फर्मनिफ्राय जों 1200 थाखा 1250 थाखा मोनोब्ला बहाय जोंहालाय माथो खथि दं ओंखायनो महिलाफ्रा गिर्जाब बिसोरजों सहाय खालामदोंमोन हेल्प खालामदोंमोन मदद खालामदोंमोन खिन्थु दा नुनो मोनबाय रावबो मोनाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनि 75 थाखाखौबो मोनाखिसै आरो रावबो बेबायदि अरुणोदयनि आसनिखौबो मोनाखिसै खारन अरुणोदयआ मोनसे क्राइटेरिया दङ मोनसे नेमखान्थि दङ बे नेमखान्थिजों थाङाबा अरुणोदयखौ मोना दा जोंना महिलाफ्रा रावबो मोनाखिसै नालाय आंगायबाय आंगायनानै दा बिसोरो जों जे आइजो आगोलनिफ्रायनो जों आइजो आफादबो खालामनानै फैनाय हिसाबै आइजोफोरनि जि गोसोनि लुबैनाय सान्थि गोजोन आरो गथ'फोरनि निरापत्ता बेनि खाथिराव दा जोङो गासिबो महिलाफ्रा बांसिन महिलाफ्रानो दा जोंजों दङ आरो बे आसनिफोर अरुणोदय आसनियानो होन बा सेल्फ हेल्प ग्रुप 75,000 थाखायानो होन बेफोरखौ दा बिथांमोना बावगारलांबाय आरो गासिबो महिलाफ्रा जोंनि जानानै दा BPFनि थाखायनो सिन्था खालामो आरो निस्सय BPFनि थाखायनो फैगौ 2025 सननि जेनिखि BTC इलेक्सन बे BTC इलेक्सनाव जोंनि महिलाफ्रा खामानि मावगोन।